नै फाग्लि नों मानो बुजिया आं बुंखाबायना आं नोंखौ एफा गोबावनिफ्राय मोजां मोनबाय दिनैसोलाय बोरै गारनो हानोब्रा मानो बुजिया गारनो हायो हाया बे नोंनि खोथा आं बेफोरखौ जेबो मिथिया नोंहा आं गिदिंनिफ्राय ब्रेकआप नांला आंनो नोंखौ बिदि नङालै सना मानो बुजिया आं बोरै गारनो हानांगौ नोंखौलाय है नों मानो बुजियालै एफा गोबाव गोसो थोबाय है नांगौबा नोंनो मा नांगौ बायना होजोबगोन आं मिथिबाय ना सोरबा आराम माहाजोन ना खामानि मावनाय सेंग्रा मोनबाय हा मानो एफा बार गारनो गोसो जाखो आंखौबालाय मा जादों जेनेबा बुंलाय आं मा दाय मावखो फाग्लिलाय बिदि जायो नामा जाया आं बिदि जानो होआ जायो हाया हाया बे नोंनि खोथा आं नोंखौ दिनैबो गारनोसै ब्रेकआप मानोब्रा थै आं सहायनो हालालै आं दा बारबा दलंखौ बारनो थैसिगोनलै नों मानो बिदि खालामोलै थै सिख्लाफ्रा मानो एफा थगायसुलि जायोलै थै बिदि दा खालामसैब्रा थै नोंहा गोदान नागिरना लादो आं नोंखौ गारनोसै मिथिबाय दिनैनिफ्राय ब्रेकआप थांदो बेनिफ्राय नङाबा आं थांसै हाबाब मा एसे अख्रा बेलाय थांसै आङो आरो आंनि थाखाय जेबो दाजा मिथिबाय आंखौ बिमा बिफायासो जोनोम होदो मिथिबाय बिमा बिफायासो मिथिगौ मिथिबाय आं थांसै नै फाग्लिया थांमारबायसो साला मोननो लुगैबाबो मोनमारा हास्थायनायखौ मोनमारा मिजिं थिनानै जेबो लाब गैमारा साला र' नायगोन आंबो नोंनि सायाव खिथेर होखागोन आंबो नायगोन आंबो सानसे नोंखौ मिथिबाय सिख्ला नों माबायदि सिख्ला नोंनि सायाव आंबो खिथेर लागोन मिथिबाय गारा आंबो सानसे नोंखौ नायथारगोन आंनि खालामनासो गारगोन आंबो मिथिबाय माबायदि सिख्लालै बे नायलाय हाबाब आंखौ गारमारथारबायसो आरो आंहा बिदिनो गोबां सिमां दङमोन सेस थंख' खालामना गालांबाय बे सिमांखौ सिमां खालामना गालांबाय मा जाबावनांगौ जालाय बे बालन्दा होननाय मोनसे गेङावनो हाबहैनांसिगोन आं खायदा गोदान बानायनि र' खायदा गोदान बे बालन्दा होननाय मोनसे गेङावनो हाबनानै बे सिख्लाखौ जेरैखि जायाबाबो खावनाबाबो जुलि लानांगोन आं मिथिबाय नङाबा जानाय नङा बेबायदिनो खायदा गोदान बानायनांसिगोन आं र' नै थांनोसैबो आमखाया बुं दानिया नों जोंनि गेङाव मानि थाखाय हाबनो फैदों बस आंहा जोबोद खैफोद गोनां जादोंलै जोबोद नोंथांमोननि हेल्प नांगौ आरो नोंथांमोननि गेंखौ जोबोद मोजां नुदों बेनिखायनो नोंथांमोननि गेङाव हाबनो फैदों मिथिबाय आंखौबो लाफागोन ना बस आच्छा बिदिसो लाफाजागोन नोंथाङाबो जोंनि गेङाव हाबनोबा हाबनो हागोन आच्छा नोंथाङा मा प्रब्लेम जादों बुंलाय आं गासिखौबो सल्भ खालामजोबना होगोन मिथिबाय माने प्रब्लेमा बेनोलै बस मानोना आं सासे सिख्ला गोसोथोदोंमोन गोबाव सम जाबायमोन गोसोथोनाया बे सिख्लाया आंखौ मैया हरखाबै गारनानै ब्लड थांबायब्रा बेलेगसो मोनखो ना माखो बाल आंखौसो गारनानै ब्लड होलांबाय बिराद दुखु मोनदोंलां बस थानोनो हाला आङो मिथिगोना दलङावसो बाज्रुमना थैबायमोन आं दहाय गोसोखौ बोरैबा हमथानासो फैदों आङो मिथिबाय माबा मोनसे खालामना होदोलै बस बे सिख्लाखौ बोना हो आच्छा घटनाया बिदिसो बेफोरथ' आंनि थाखाय जेबोआनो नङा जेबो टेनसन दाला आरो खिन्थु जोंनि बे बालन्दा ग्रुपआव बे बालन्दा गेङाव रावबो हाबा जानो मोना आसलथे नों बोरै हिनजाव लानो सानदों जोंनि गेङाव हाबबा बालन्दासो जाखानांगोन मिथिबाय हाबाब बस हा बोरै बालन्दायै थाबाय थानोब्रा गासिबोलाय सानसेबाबा हाबा जाखानांगोन ना बसआबो लादोब्रा सासे मोजां नायनानै मा टेनसन लादों नोंलाय देनां सोर ओंखाम संना होगोन बस बिदिब्ला बेबायदि जानाय नङा जारि जारला मालाबा जोंजों जायगायावनो गाग्लि जागोनबो आहा मिथिबाय जागोन दे बस आंनि प्रब्लेमखौ माबा मोनसे खालामना सल्भ खालामना होदोलै बस नांगौबा आं नोंनि आथिं आखाइ सुनानै होजोबथारगोन बस आच्छा थिग दं नों जेबो हिन्दा सिनो नाङा बे सिख्लाया बबेनि आरो मा मुं सिख्लानि नामा मैनाथिलै बिराद साफालै बस साइसथार सिख्लाया बिराद साफा जा मोजां मोनोमोन आङो गैया रावखौरा गारनानैसो ब्लड थांबाय आच्छा गोसोथोना मा मोनखो नों हा जेबोथ' मोनासै बेनिखायनो जोंनि गेङा बालन्दा गें गोसोथोनायब्लालाय हाबाबो जाया जों मिथिबाय बेनिखायनो जोंना गेङानो बालन्दासोखा मिथिबाय आच्छा जिखुनुआनो जा आंनि प्रब्लेमखौल' सल्भ खालामना होदो बस थाबैनो आच्छा जागोन जेबो टेनसन लानाङा ओइ थ'खारो बस दानो होलांनोसै औ माथो नायबाय थानोब्रा बिदिखौलाय दानो थांखानाय गाहाम जागोन नामा बस रथ' एफा हाखु दाखु नङा आच्छा नोंथां गाबोन बिदिब्ला थांसै जेबो सिंगासिनो नाङा नों गाबोन होलांसै बबेनि सिख्ला बे साला आच्छा अके थेंकिउलै बस आंखौ हेल्प खालामना होनायनि थाखाय बस गाबोन होलांसै बस ना मा होनो आच्छा जागोन दे आच्छा मैनाथि दालाय मैनाथि भगबान नोंलाय खावनाबाबो लायगोन नोंखौ एबार गारा गखाला नों एबार खावनानैबाबो लाबोना आरामसे मन्दिराव हाबा लाफिनसै आं साला नों आंखौ गारना थांदोंमोन ना एबार दालाय बहा गनो नोंलाय
हाबाब फाग्लालाय मा एसे गोबाव जाखोब्रा क'क्राझार टाउन बेरायनो नागिरनायालाय एसे गोबाव जायो नामाब्रा बेलाय मानसियालाय मा खालामहैबाय दंलै है मा एफा थुबुथि खें जारबाय थायोब्रा नोंलाय है दसेखौ नेथ'नो हाया नामा नोङो हा साला जाम्बालाय थौद' थांसै आया जाम्बाया बारा लेट थांजाया जाम्बालाय दा सिख्लाफोर नङा जाम्बालाय बिराद जाम्बालाय नोङो मानसिया जागोनब्रा जागोन थाब थांगोन ना मा टेनसन लादों नोंलाय नै थांनोसैबो थौ थांसै फाग्लायासो लासै लासै सलायब्रा मा बिरलायहोयो जानो नोंजो थाब मोनहैनायनि बाथ्रा दं जाम्बालाय एसे थाब मोनहैनांगौ मिथिबाय नङाबा जानाय नङा एसे थाब मोनहैनांगौ जाम्बालाय बेखायनो जर सलायदों आङो लासै सलालै जाम्बालाय मोनहैखागोनानो माथो टेनसन लादों नोंलाय गाखोनो मोनदोंबा दलद जना था मिथिबाय देलै दे जेबो बुंला आं जाम्बा मानसियालाय आयु हनै सिख्लाफोरा थौजा एसे रायलायनो थौजा दा माथो होनायल'आवनो जेना हरजाबासो गम लागोन दा बे थै बेफोरखौलाय मा सिन्था खालामदोब्रा जाम्बाया थांहोना हरजाबासो गम लागोन बे थै माथो होनायल'आवनो रायजायो नामाब्रा जाम्बालाय सोर खिथानायलाय माथो होनायल'आवनो सोमानांगौबालाय बोरै जानो बे आं माथो हैनि र' नै जानो मोना बबेनि जाखोबा हाबाब मा अबेनि मोनला मोनसे सेंग्रा बिसोरलाय अबेनिसोलाय जोंखौलाय मानो नांगौ नोंसोरलाय गोदाव सोरावनो सिनायगारा माथो फैलाबायो सिनायखायथ' माथो होदोंब्रा जारौ नै सोरमार नोंलाय अबेनि सिनायगारा गोदाव सोराव माथो फैलाबायना मिथिखा फाग्लाय जाखो जाखोना फब जाखो जाखोब्रा एसे गाहामैनो जावना हरबा हामगोलै हाबाब सिख्लाफोरानो माथो खाब्रां गोजालै नै अबेनि मोनला मोनसे जाखो नोंलाय गोदाव सोराव सिनायगारा हा मानो माथो फैयोफालाय ए माथो मोनो मोना आरो ओमफ्राय नोंलाय बबेनिथो है आं बाक्सानिसोमोनलै जानोमोन आं क'क्राझारनि सिख्लाफोरखौ मोजाङै नुस'नायखाय नुफेरैखाय नायनो फैबाय माथो होनो फैबाय माबा गावसा खाब्रांसोलै ए नोंसोर जोंनि क'क्राझारावलाय मा लानोथो फैदो है दसे बेरायनो फैदोंमोनलै दसे बेरायनो टाउनाव बेरायनो गस्ला लंपेन्ट बायनो फाग्लायालाय मा एसे रायलायबाय थाखोलै फाग्ला टाइम जाबाय थांसै र'लै थांगोन फाग्ला दसे रायलायबावनां दासो गोरै जाहांदो आदसा नै जानोमोन नोंसोरनि नाम्बारखौ हरनो हागोन ना